मैसो बेदर अमा बेदर ना बाब देन्जार बुरजा मा होनो खासिनि ना खासिनिमोन दा बुरजा बुरजा होखादों आरो बेदरखौबो मैसो ना अमा मोनथाम दंथ'योलै गोथाव जादों गासैबो जानायालाय जानाय लोंनाया माबोरै बेदरफ्रा मोजां जादों जानायालाय बरिया जादों एखेबारे मैसो बेदराबो बिगुरै संनाय बरिया जादों ना बरिया जादों अमायाबो बरिया संदों मोजां जादों मथा मथि दालि दुलि गासिबो लाब्रा साब्रा मोजां जाजोबदों आरो ना मोनथाम डिजाइन होदों दिनै जानाय बेदर ना मोनथाम जाहैबाय आरो ओरै लाब्रा थाबाय अमा मैसो ना मोनथाम आरो सेस होजोबखादों जि बुरजा बुरजा होदों होनायाबो नै जोंना संग्राफ्रा नैबे थेख्लाख्लाबावलायसो संग्राया थेख्लाख्लाया मैसो संग्रा मैसो जाबाय मैसोआ ना जानायावबो बिराद जानो हायो बियो लाजिबायलै